आरो एनडिएनि जि एजेन्डा दङ बे एजेन्डा बायदियैनो आं खारगोन आरो एनडिएनि एजेन्डा होननानै बुङोबा जोंहा नरेन्द्र मदि बिथांखौ जोंहा थामथि खेबनि थाखाय प्रधान मन्त्रि बानायनांगौ गाहाय मन्त्रि बानायनांगौ आरो बिनि थाखायनो दिनै जोङो नाजाबाय थादों आरो बेबायदिनो दिनैहाय बेयाव आंनि गसाइगाव फैनायनि टारगेटआ बेनो जे खेबसे सिनायलायनायनि मोनसे हाबाफारि बे हाबाफारिनि बे बाहागो बेयाव जोंहा गोबाव सम गोजोन थासारिया गैया जादोंमोन दिनैहाय प्रमद बर' दैदेननाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय जिखिनि सरकार बे सरकारा दिनै जोंनाव गोजोन लाबोबाय आरो बे गोजोनखौ जोरथाय खालामनांगोन जोंनि गेजेराव बिदा फंबायनि सानलायनाय हारि माहारिनि गेजेराव आत्मसन्मानखौ जोङो होलायनानै थांनो हानाय बिनि थाखायनो खामानि मावनांगोन एनडिए हिसाबै जोङो दिनैनि तारिखआव आसामाव 14टा दङ 12टा सिटआव जोङो अलरेडि मोजाङैनो देरहागासिनो दङ आरो बेयो क'क्राझाराबो दंफायो दा बेनिखायनो क'क्राझार सिटआव आरो सोरखौबा जोङो जोंनि बादायारि होननानै जोङो सानाखै आरो जोङो 70% बारा भट शेयार मोननानै जों देरहागोन कमिटिखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिनायजों लोगोसे बिनि मावगिरि रायजो राजाखौ आं खुलुमनाय होग्रोदों आरो जोंहा बिजेपि मण्डल कमिटि दं बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखरजों लोगोसे खुलुमनायखौ जासिहरदों जे लकसभा बिसायख'थि मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा बिफाफोरा सानसेथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं, डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज, एज एप्रोप्रिएट कारिकुलाम, सेन्सरि एक्सपिरियेन्स, बेनि अनगायैबो हलिस्टिक डेभेलपमेन्ट, सेफ एन्ड फ्री लार्निं इनभाइरनमेन्ट, डेइलि उइकलि एक्टिभिटी रेकर्ड, नेचार कर्नार, लाइभ सीसीटीवी सिकिउरिटी, इमार्जेन्सी फायार सेफ्टी एज वेल मेडिकेल किट, एयार कन्डिशनिं फेसिलिटी। बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638145487 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।